खुलुमबाय हेलो एवरीवन वन सेकेंड वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां धामाका मोनसे भिडिअ दिनैना भिडिअ क्लिप्सखौ आं सिगां होग्रोगोन जे फरेस्ट ओनसोलाव फरेस्ट डुवेलारनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा सोरबा खिनो थांनाय हासुनो थांनायाबो फरेस्टजों बुजायो बबेबा मोनसे गारि गराजों दै नायनाय हाग्रा नायनाय बेरायहैनो थांनायाबो दोखो दोखो बुनानै फैसा लाख लाख फैसा फाइन होनाङो जेलाव हरजायो अब्ला नोंथांमोना बेनि भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो बेनिफ्राय उनाव सावरायनोसै जोङो दा सेरफांगुरि थानायाव एफआइआर होफैदों एफआइआर होनायनि मेन खारना जादों नैबे जोंहा नैबे निरन्त बसुमतारी आरो नैबे बिब'आ जाहैबाय सुदेम बसुमतारी दा निरन्त बसुमतारीखौ थांनाय 14 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव बे आथियाबारि फरेस्टनि अमृत नेवार ओमफ्राय सासे नरतन बसुमतारी आरो बिनि गार्डफोर बिसोर हमदों बेखौ ओमफ्राय बेखौ बुदोंबो दा हमनाय खारना जाहैबाय बियो माने लङा दैनि खर'आव थांदों लङा दैखौ नायदों माने दैया मानो दाबो बोहैबोदिया दैया मानो दाबो फ्लाड जायाखै मानोना बिसोरनि बे जायगाया गासिबो ओरै गाहायाव माने डाउन स्ट्रिमाव दै रानजोबनानै दैखराव दै गैया ओमफ्राय टिउबवेलावबो दै गैया बिदि जादों दा बेनिखायनो मानो दै रानखो बेखौ नायनो थांदों बियो दा बेयावनो बेखौ माने फरेस्टनि मानसिफ्रा लोगो हमनानै बेखौ हमो आरो बेखौ बुयो बे सिकिउरिटिजों थांदोंमोन आरो बे आसलथे बियो केरालायाव एसे लेबार मावो बियो इलेक्सननि थाखाय फैदोंमोन इलेक्सनाव फैनाय समाव दाबो थांफिनाखै बियो दा नैबे फैनायनि उनाव नै दाखालि 14 थारिखखालि थिनथायाव बेखौ हमदों आरो बुदों आरो लोगोसे बिनि उनाव बेजों सासे लोगो दसे नंदों आरोबाव बे जाहैबाय प्रजित ब्रह्म दा बेबो माने माबानि थाइसौगुरि गामिनि दा बेखौ पुलिसा सरि बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै बेखौ बुदों आरो लोगोसे बिसोरखौ 14 थारिखनि मोनायाव बे माबायाव दोनदों आथियाबारि फरेस्ट रेन्जआव दोननानै बिसोरखौ बुदों दा माबे रिक्सआव दोनदों बे मोनसे कुइसन जायो जे फरेस्ट डिपार्टमेन्टआ फरेस्ट रेन्ज अफिसा मानो मानसि दोनो बोरै दोनो खुनु दाय गैया फोदै गैया मानसिखौ जुदि दाय दंमोनब्ला माबा मोनसे दाय मोनदोंमोनब्ला बेखौ फरवार्ड खालामनांगौमोन जेलाव हरनांगौमोन जेलावबो हराखै खिन्थु बेखौ माने हरसे बेयाव दोनबाय बुबाय दा बुनायनि दागबो दं ओमफ्राय बिनि उनाव बेखौ सानैखौबो बिसोर अखानायै 16 थारिखखालि कसुगावआव लांदों डिभिजन माने फरेस्ट अफिसाव ओमफ्राय लांनानै बेयावनो ट्रिटमेन्टबो खालामबाय एसे खालामनानै लाबोफिननानै ओमफ्राय एकथायाव बिसोरखौ माबायाव लाबोदों आथियाबारि फरेस्ट अफिसाव लाबोफिनदों ओमफ्राय लाबोनानै बार्गेनिं खालामबाय दाना फैसा बिबाय जे 1 लाख बे सानै मानसिजों माने प्रजित ब्रह्म ओमफ्राय निरन्त बसुमतारी बे सानै मानसिया 1 लाख जुदि होआब्ला जेलाव हरसिगोन होननानै सिगिबाय दा बिसोरबो गिबाय दा गिनानै बिसोर फैसाथ' 1 लाखथ' होनो हाया दा खुनुरुखुम रायलायनानै 60,000 सानैजों 1,20,000 होनानै बिसोरखौ माने रिलिज खालामबाय बे 3थासोआव रिलिज खालामबाय बेखौ बे आथियाबारि माबानिफ्रायनो दा फैसाखौ स्वयं गावनो नैबे सुदेम बसुमतारीया गामिनि सासे मुरब्बी दंमोन फुलेन नार्जारी होननाय बेखौ लोगो लानानै बे आथियाबारिनि अफिसावनो रेन्ज अफिसावनो थाना हैदों बे हैनाय समाव अमृत नेवार बे दंमोन बेनि रिसिभ खालामदों ओमफ्राय नारातन बसुमतारी बे रिसिभ खालामदों ओमफ्राय खाथियाव रेन्ज अफिसार खन कौशिक बेबो दंमोन दा थाखाखौ बिसोर रिसिभ खालामदों दा बे खबरखौ आंनो बिसोर हरदों ओमफ्राय बे खबरखौ मोननानै आङो 5टा बाजियाव बे माबायाव आथियाबारि फरेस्ट अफिसाव आङो खन कौशिक रेन्ज अफिसारखौ आं लोगो हमहैदों दा लोगो हमनाय समाव जोंहा नैबे भुमिधर दैमारि दङ ओमफ्राय अख्रांमा दङ आंजों लोगोसे दा जों थांनानै रायलायहैदों थांनानै रायलायनायाव आं बेखौ अनेकबार बुंदों जे नोंथाङा दाय गैया फोदै गैया मानसिखौ मानो हमनानै लाबोखो मानो बुखो आरो दाय दोनदोंब्ला नोंथाङा बेयाव मानो दोनखो बेखौथ' फ्रड खालामनांगौ जेलाव हरनांगौमोन दा माबे रिक्सआव आथियाबारिनि बे फरेस्ट अफिसाव दोनखो आं बेखौ बुंदों आरोखि
आरो दाय माने दंब्ला नोङो फरवार्ड खालामनांगौमोन आरो खालामाखैब्ला हरसे दोनबाय नोङो बेखौ बुबाय नोंखौथ' बुदोंबो मानो बिदि खालामखो आरो नों दिनै मानो हगारखो बेखौ आं बेखौ सोंदों आरोखि दा हगारनायनि गेजेरावनोथ' फैसा लादों जों बेखौ बुंदों ओमफ्राय बे सिगाङाव दिनाय खालामदोंमोन उनाव आं मोजाङै नर्मेल अबस्थायाव बेखौ बुजायदों जे सासे अफिसार नोंहा माबा जागोन माने इनकुवारि टिनकुवारि जाब्ला साख्रिनि खोथा दं मा दं दा गथे नोङो बिदि खालामनाङा बिसोर गोरिब मानसि बे गोरिब मानसिनि फैसाखौ लानानै दा जेबो माने सुख गोजोन मोना नों गथे फैसाखौ हरफिन बे बाथ्राखौ बुंनानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन रेन्ज अफिसारा खन खौशिकआ गावबो एग्रि जादोंमोन दे गाबोन हरफिनसां बिदिबालाय फैसाखौ होननानै बियो 16 थारिख खालि बेलासियाव हरनाय खोथामोन बियो दा ओंखायनो 16 थारिख बेलासियाव नेबाय 16 थारिख बेलासियाव हरफिनाखिसै ओमफ्राय बिनि उनाव आङो 17 थारिखनि बेलासियाव आं बे मा होनोमोनलाय नरतन बसुमतारी फन खालामबाय बिनि फन नाम्बार आंनाव दंमोन दा फन खालामनानै सोंहरबाय आङो जे आल'सनायावथ' नोंबो दंमोन आरो नोंनि सिगाङावथ' बे माने फैसाखौ हरफिन होनना खोथा बुंदों दा नोङो आंनि खोथाखौ रिमाइन्ड खालामना हो बुंना हो बे हरनो होननाय खोथाया फैसा हरफिननाय नागिरनाय खोथाया मा जाखो मानो हरदिया बेखौ नों खोन्थाना हो होनबाय आं ओमफ्राय दे सार जागोन सार खोन्थागोन आं होननानै बे खोन्थानो थांबाय दा खोन्थानो थांनायनि उनाव आंखौ लिंहरबाय बियो दा सारानो फैदो रायज्लायफैदो होनबाय आं माने आंथ' फैसानि खोथा रायज्लायनो थाङा बेयाव नोंसोर खोथा बायदि जाला नोंसोर फैसा हरनांगौ होनबाय आं ओमफ्राय उनाव बिसोरो दाखालि 18 थारिख खालि फैसाखौ हरनांगौ बिसोरो 18 थारिख खालिबो हराखिसै ओमफ्राय मैयासिम नेदोंमोन मैयासिम बिसोर हरनो खोथा दंमोन मैयासिमबो बिसोर रिफान्ड खालामाखै फैसाखौ दा मैयासिम रिफान्ड खालामैयाव जोङो माने सानबाय बिसोर फैसा होनाय नंला बेखायनो आङो दहाय फुङाव जों ज' रायज्लायनानै दा बिनि अल्टारनेटिभ जा केसआव उफाय गैया होननानै जों दिनै बे केसखौ बेयाव सेरफांगुरि थानायाव जों केस होनाय जाबाय दा बिनि CI आ रिसिभ खालामनाय जाबाय आरो बिथांमोना एक्सन लागोन होनना बुंदों जों नेनि एक्सनखौ मा जादों बेसेबां एक्सन लायो बेखौ जों नेनि दा दुखुनांथाव बाथ्रा जाबाय बेनो जे आङो बे माने खावसि एरिया आथियाबारि रेन्जनि बे जायगायाव दै रानजोब्बाय दै लोंनो गैला मोसौ मोसानो दै दौनो गैला आं बेफोराव माने जानाखि माने दै रानदोंमोन आं PCनि माने दैनि टेंकारखौ लानानै दै रानदोंमोन आं बे दै राननायाव गोबां खबर मोन्दों बे जायगायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय इमानबादि बेयाव अयथासार खालामो फरेस्ट डिपार्टमेन्टआ मानसि बुलाबायो मानसिखौ हमनानै लाबोयो थाखा दाबि खालामो दा गोबां माने माबाफोर गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफोर राभा मानसिफोर होन सावथाल मानसिफोर बिसोरनिफ्राय सोरबा 50,000 लादों सोरबाबा 1 लाख लादों 1 लाख लादों बेबायदि मोनसे माने टेरराइज बै फैसा लानानै फैसा होआब्ला जेलाव हरगोन सिगिनाय बिराद बिदि उदाहरन दं आं बे रिपर्टखौ मोनजोब्बाय आङो बे जिनिसखौ मालाबा कालेक्ट खालामनानै आं बयनिबो सिगाङाव बेखौ बुंनो हागोन आरो मानसि बुनाय बन एसे लायनो थांबा मानसि बुनाय ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थाङोब्ला बेखौ बुनाय इभेन सोरबा हाग्राथिं थांब्लानो बेखौ बुनाय बे घटना बिराद जाबाय थादों इमान अयथासार दा जोंनि गेजेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै फैबावनो आरो बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै थांना थानो दा फरेस्ट डिलार्सआव जायनाखि रुल्स दं फरेस्ट डिलार्सआव थानाय मानसिफोर बिसोरनोथ' थांनानै थानायनि बेब'स्था खालामना होनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिसोरनि माने थांनानै थानाय राहाया मा बन गंसे लायोब्ला बिसोर बेसेबां दाय जायो मानो एफाराब दायनि जानायावलाय बिसोर थानो जाबा बे जायगा होबायब्ला बिसोरनोथ' खमसे खम बन गंसे खननानैथ' लायो बिसोरनो अधिकार होनांगौ फरेस्ट डिलार नङि मानसिखौ बिसोर मा खालाम खिन्थु फरेस्ट डिलारफोरखौथ' बन गंसे लायनाय बेखौथ' हमनाय एफाराब गिदिर साजा फैसा 50,000 गाहाम लानाय 1 लाख लानाय बुख्रुबनाय बेथ' जानो नाङा बेखिनिखौथ' एलाउ खालामनांगौ दा बे ओरैबायदि अयथासार खालामबाय दा बुजानाय मानसि जेलाव हरजानाय दासिमबो नै दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' आङो भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ